हाय लोगोफोर आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ खेबसेबाव स्रायनो मागो दमासिनि बयखौबो बरायनाय जासिहरग्रोबाय। ओमफ्राय आं क'क्राझाराव दिनै थांगासिनो दङ। मानो थांगासिनो दङ होनबा नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन। आङो माने एसे खामानिनि थाखाय दासान्दि थांलाय फैलाय जागासिनो दङ। आङो नोंथांमोननो माने बेखौ लासै लासै भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन आरोना लोगोफोर। आङो दिनैहाय माने जेबो खिन्थाथ'ला नोंथांमोननो, नेक्स्ट भिडिअआव आङो नोंथांमोननो आं मानि थाखाय थांलाय फैलाय खालामगासिनो दङ बेखौ फोरमायनानै होगोन। दिनै आङो जास्ट माने गारि सालायनानै थांबाय थानायखौल' आङो दिन्थिनोसै नोंथांमोननो। ओमफ्राय भिडिअखौथ' थाब लाबोनो सानो आङो, नाथाय माने खेबखांनानै एडिटिं खालामनायावबो एसे टाइम लायो नालाय, बेनिखायनो बायो आरोखि आङो ना। एबार ट्राइ खालामनोसै आङो, बाबाबो थाब थाब लाबोनो नाजानोसै आङो। होमबा लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोननो फोरमायसिगोन आं मानि थाखाय थांलाय फैलाय जागासिनो।